लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायनाय जालायबाय। जों दिनैहाय गामियावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोरा हाबा दङ गामियाव बेयावनो थांनो ओंखारदों आङो। खामानि मावनोबो थांनो मोनासै आरोना लोगोफोर मा होनो दसे मावहैनोसै आरो मोनायाव मावनोसै दसे बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै होनना सानबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना अननानै दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। गोदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स्लौ नै हाबा जाग्राफोरा लारि लारि थार मोनथारसिगोन आरो खाथिनि आरोना जाबाय आरो जाजोब्बाय आरोना जाग्रोनानै खामानि मावबाय थादों। एसेल' बारा बावाखै बिदि रायलायनांगौ रायलायनाङा माबासो थाइलेण्डनिसो थाइलेण्डनि जेबो रायलायनाङा आं बर'खौ रोङा ना औ मा देदों नोंसोरलाय आदा ए गोमाबाय खोमा दां ए दे मोजाङै देथार दे नै नोंस्रालाय मा मावदों बाथोन ए आयु जोंना जाबाय जाव नै दासो आयु
होननाय माबाया आं न'आव थागौ माबा ओरै होननाय माबाया जाबाय दोनदो जाबाय ओरै गिदिं थाबायनांगौ आरोहाय मा ओरै थांनांगौ मानसिया chừng lên chơi lâu và chơi ngày mà nó có thể gấu và chừng lên chơi lâu và chơi là cái con năng lai à chặt là muốn là năng lai à nên mai mau tốt để đi tao một không gì phải làm nên mai mau tốt để đi chặt một không gì phải làmเราคือชีฟ้าเพื่อจึงชื่นใจบาดช่างเดินเลยไปดีนานนาวาแค่ไอ้ไรไรเปเสกน่าสมบูรณ์แต่ที่นั่นเวลาทางช่างเบียร์เสียเอาเงินนอนบนว่าเบิดว่าคิดละเบิดนั่งนอนนั่งไปตักตายบาดดีเลยคนเช็คบาดบ้าขี้บนเบาเด้ดีเลยคนเช็คบาดบ้าขี้บนเบาเด้ Nari manali gari Gedang berserau tua punaya tersilap masuk hayau lenjar baiklah Gedang berserau tua punaya